एनडिबिनि लिडार मानो होनोब्ला बिथां बुंनायखौ जोङो धिक्कार होयो आरो जिन्दागि आरो बियो मालाबाबो बिदि दाबुंथों आरो जुदि बियो बिदि बुंबावोबा किन्तु जों एक्स एनडिबिआ आरो जों बर' रायजो राजाफ्रा मालाबाबो गनायनाय नङा आं दानो बेखौ हुकियाव होयो बियो मोजाङै थाथों आरो जुदि नेक्स्ट बाराव जुदि बिदि बुङोब्ला किन्तु जों एक्स एनडिबि आरो बर' रायजो राजाफ्रा जों गनायनाय नङा जों एक्स एनडिबिआ जों बर' हारिनि थाखाय जोङो थै थां जोङो गावखौ बावसोमनानै जों हारिनि थाखाय जों मावदों किन्तु बिथाङा बिदि बुंनो नाङामोन आफादाव हाबोब्ला बेसेबां खस्थ' न'आव थानानै नोङो जुदि संसार जादोंब्ला नोङो बिराद सुखुयै खुसियै नोङो संसार जानो हागोन नाथाय जाय मानसिया आफादाव हाबगोन बे मानसियासो मोनथिगोन हाग्रायाव थानानै बेसेबां खस्थ' आरो बिथाङा जुदि नेक्स्ट टाइम आरो बिदि दाबुंथों आरोखि आरो सोरबा एनडिबिनि लिडारखौ जुदि आरोबाव सोरबा जुदि बिदि लेक्सार होनानै जुदि गाज्रि भाषण होयोबा जों गनायनाय नङा किन्तु डेन्जार जागोन खोथाया बिथाङा बिदि बुंनायखौ जोङो दुखु मोनदों आरो जों सोंखारिदों पृथ्वीराज नारायण देब मेस ना मा किन्तु जोङो बर' हारिनि थाखायसो जों थैथां खामानि मावनो होननानैसो जों ओंखारबोनाय मानसि किन्तु बिथाङा बिदि बिजनेस होनायखौ बिजनेसावसो हाबदों होननायखौ बियो बिथाङा दाबुंथों किन्तु जोङो दुखु मोनदों आरो जिन्दागि बिथाङा बेबायदि दाबुंथों थ' हाग्रामा बिथांमोना मा बिपिएफ ना माबा राजानि फिसाला ना माबा होनना बुंदों किन्तु बेथ' जोंनि बर' हारिनि ट्राइबेल मानसि नङा आरो आंथ' फेस टु फेसबो नुवाखै मिडियाफ्राव नुयो सैमा फाग्लाफोर बायदि माबा रोनावलाबायो बिथाङा माब्लाबा गावखौ बर' रायजोनि राजा बा राजकुमार माब्लाबा कच राजबंशीनि गावखौ राजकुमार होननानै लाग्रा पृथ्वीराज नरनारायण देबआ थांनाय बावैसो सिगां बारग' एनडिबिफोरखौनो मोनसे आब्रुथि गैयै लाजि फोनांनायखौ जों नुनो मोन्दों आरो नैबे समावबो आं दङ नैबेहाय बारग' एनडिबि बिथांमोनजों आरो बिथांमोननिफ्राय आं मिन्थिनानै लागोन जे बावैसो सिगां पृथ्वीराज नारायण देबआ सारा एनडिबिफोरखौनो बारग' एनडिबिफोरखौनो मोनसे आरजाथावि खोथा बुंनानै मोनसे सारा ससियेल मिडियायाव मोनसे लाजि फोनांनायखौ जों नुनो मोन्दों थारैनो नंमारगौ नामा जे बारग' एनडिबिफोरा मोनसे न'खर सालायनो थाखाय रां गैयि बा माखासे न'खर सालायनायाव बा माखासे रांखावरिनि जेंनानि थाखायसो संग्राम खालामहैदों नामा हाग्रायाव थांनानै खुलुमबाय बयनिसिमबो आच्चा जोंना बिथां पृथ्वीराज नारायण देब मेस ना मा बिथाङा जोंनि एक्स एनडिबि रन्जित सारखौ न'खराव जानो गैयिखाय एनडिबिआव थांदों होनना बुंदों बियो जोबोद लाजिथावना बाथ्रा आरो बिथाङा बिदि बुंनो नाङामोन जों एनडिबिखौ मानो होनोबा एनडिबि होनना बुङोब्ला जों मोनब्रै फेक्सन दं दा मोनब्रै फेक्सननि सासे जोंना रन्जित सारा लिडार एनडिबिनि लिडार मानो होनोब्ला बिथां बुंनायखौ जोङो धिक्कार होयो आरो जिन्दागि आरो बियो मालाबाबो बिदि दाबुंथों आरो जुदि बियो बिदि बुंबावोबा किन्तु जों एक्स एनडिबिआ आरो जों बर' रायजो राजाफ्रा मालाबाबो गनायनाय नङा आं दानो बेखौ हुकियाव होयो बियो मोजाङै थाथों आरो जुदि नेक्स्ट बाराव जुदि बिदि बुङोब्ला किन्तु जों एक्स एनडिबि आरो बर' रायजो राजाफ्रा जों गनायनाय नङा बिथाङा होनबावदों जे बारग' गासै एनडिबिफोरखौनो मोनसे न'खराव दालि संख्रि बायदिसिना हेनथेन बायनो हायिनि थाखायसो नोंथांमोनखौ बेफोरबायदि खामानियाव ओंखारदों होनना बुंदों बे थारै नंगौ नामा बेथ' नङा जों एक्स एनडिबिआ जों बर' हारिनि थाखाय जोङो थै थां जोङो गावखौ बावसोमनानै जों हारिनि थाखाय जों मावदों किन्तु बिथाङा बिदि बुंनो नाङामोन आफादाव हाबोब्ला बेसेबां खस्थ' न'आव थानानै नोङो जुदि संसार जादोंब्ला नोङो बिराद सुखुयै खुसियै नोङो संसार जानो हागोन नाथाय जाय मानसिया आफादाव हाबगोन बे मानसियासो मोनथिगोन हाग्रायाव थानानै बेसेबां खस्थ' मावनाङो नोङो पुलिस आर्मिजों होसोजायो समाव नोङो गावजागोनबो बेनो जोंनि एनडिबिनि कर्तब्यआ जाहैबाय जोङो बर' हारिनि थाखाय जों मावनो गोनां हाबाफोरखौ लानानै जोङो एनडिबिआव हाबनाय आरो बिथाङा जुदि नेक्स्ट टाइम आरो बिदि दाबुंथों आरोखि आरो सोरबा एनडिबिनि लिडारखौ जुदि आरोबाव सोरबा जुदि बिदि लेक्सार होनानै जुदि गाज्रि भाषण होयोबा जों गनायनाय नङा किन्तु डेन्जार जागोन खोथाया थारैनो रन्जित बसुमतारी बिथाङा सिगां मा खामानि मावोमोन बा अबे आफादाव थानानै बेफोरबायदि हारिनि खामानि बा मा आफादाव थानाय बेफोरबायदि खामानि मावबाय थायो
बिथाङा सिगाङावहाय जोंनि बेंटल कलेजनि हिस्ट्रि प्रफेसारमोन नङा होमबा दा बिथाङा गावखौ इन्ट्रेस्ट लानानै बर' हारिनि खामानि मावनो होननानै बिथाङा ओंखारदों जोङो एक्स एनडिबिफ्रा जोङो मोजां मोनदों बिथांखौ एनडिबिआव हाबनायखौ जों मोजां मोनदों सासे लेखा गोरों मानसिया जोंनि एक्स एनडिबि आफादाव हाबनायखौ जों वेलकाम खालामो बिथाङा हाबदों जों मोजां मोनदों आरो बिथाङा सासे सावरायग्रा फेक्सनजों थांनानै मोजां खामानि मावहैदों बिथाङा आरो प्रिथिबिराज नारायण देबा सासेथ' बेथ' गुबुन हारि जोंनि बर' हारिनि सासे एगेन्स्ट मानसिखा बियो बखिखागोन बखिनाया किन्तु जोंनि एक्स एनडिबिनि थाखाय बिराद गाज्रि जादों बे बाथ्रा बुंनाया रन्जित बसुमतारी थारैनो ट्रेनिं मोनमाराखै नामा ट्रेनिं मोनदों बिथांनि लोगोफ्रानो गावसिनि एज ग्रुपनि म्यानमाराव थाग्राफोर बिथांमोनानो प्रुफ होदों 39 बेचनि होननानै जोंबो मिथिगौ बिथांखौ 39 बेचनि होननानै बिथाङा जेब्लाहाय म्यानमाराव थायोमोन जों अब्ला जों फिल्डआवनो थायो जोंबो एक्स एनडिबि फुराना एक्स एनडिबि जोंबो मिथिगौ बिथाङा जेब्ला म्यानमाराव थांनां अब्ला बिथाङा 39 बेचआव ट्रेनार होननानै जों मिथिनो मोन्दों थारैनो नोंथांमोनहा गोजौनि दैदेनगिरि एक्स एनडिबिफोरजों लोगो जानायनि खार'ना जे मोनसे थाखा फैसा लुबैनायनि खेथ्रआवसो नोंथांमोनहा हाबदों नामा बेथ' नङा जिन्दागि नङा बिथाङा बिदि बुंनायखौ जोङो दुखु मोनदों आरो जों सोंखारिदों प्रिथिबिराज नारायण देब मेस ना मा किन्तु जोङो बर' हारिनि थाखायसो जों थैथां खामानि मावनो होननानैसो जों ओंखारबोनाय मानसि किन्तु बिथाङा बिदि बिजनेस होननायखौ बिजनेसावसो हाबदों होननायखौ बिथाङा दा बुंथों किन्तु जोङो दुखु मोनदों आरो जिन्दागि बिथाङा बेबायदि दा बुंथों थारैनो प्रिथिबिराज नारायण देबा सोर बेथ' हाग्रामा बिथांमोना मा बिपिएफ ना माबा राजानि फिसाला ना माबा होनना बुंदों किन्तु बेथ' जोंनि बर' हारिनि ट्राइबेल मानसि नङा आरो आंथ' फेस टु फेसबो नुवाखै मिडियाफ्राव नुयो सैमा फाग्लाफोर बायदि माबा रोनावलाबायो बिथाङा मानसि नंगौना नङा नंदों जों एक्स एनडिबि हिसाबै आरो बर' रायजो राजाफ्रा जोंनि एनडिबि लिडारखौ बिदि दा बुंदों मा खावलायनो सानो साफ्रोम रायजो राजाफोरनि सिगाङाव बा रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथांमोनहा एक्स एनडिबि हिसाबै दा जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव जों बेखौनो फोरमायनो सानदों जोंनि एक्स एनडिबि लिडार एबा बर' लिडार दैदेनगिरिफोर जाहाथे बेफोरबायदि बर' हारिनि खामानि मावग्रा बिथांमोनखौ जाहाथे गाज्रि नोजोरजों एबा गाज्रि रावजों दाबुंथों आं बेखौनो बुङो आरोखि